UPPL दोलोनि बाखनायथाव हाबा सुबुं सम्पद सोरजिनाय थांखिजों रायजोनि माइखौ हानानै होदों। बिटिआर ओनसोलनि रायजोफोरजों खौसेथियै खामानि मावलांनाय आरो सुबुं सम्पद सोरजिनाय थांखिजों बागानपारा ब्लक UPPL दोलोनि मावथिफ्रा आबाद फोथाराव रायजोनि गोबां बिगा माइखौ हानानै होदों। बिटिआर आयेन आफादनि बुंथिगिरि कातिराम बर'नि बियाब बागानपारा सारतालुक गामियाव आखाइ आखाइ खासि लानानै आबादनि फोथाराव जथायै खामानि मावगासिनो दं UPPL दोलोनि मावथिफ्रा। ओनसोलनि रायजो आरो दोलोनि मावथिफोरजों जथायै माइ हानानै मुसलपुर जिल्ला UPPL कमिटिनि आफादगिरि निपेन बर'आ बुंथियोदि सुबुं सम्पद सोरजिनाय बिथांखिनि गेजेरजों रायजोफोरनि गेजेराव अनलायनाय लाबोनाय आरो गोजोन खौसेथियै खामानि मावलांनाय, रायजोफोरनि दुखुनि समाव मदद होलांनाय बायदि खामानिफोरखौ फारियै मावलांनो थाखाय प्रमद बर' दैदेननाय सोरखारा गोख्रों थांखि लादों आरो मावलांगासिनो दं होननानै फोरमायथियो। थिग बेबादिनो आबादारिफोरखौ मदद खालामनानै UPPL दोलोनि मावथि बिबानगिरिफोराबो माइ हानायाबो बिनिनो मोनसे बाहागो आरो बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्ला ब्लक कमिटि UPPL दोलोआ बेफोरबायदि हाबाफारिखौ लाबाय थागोन होननानै फोरमायथियो। दा जोङो नैबे माइ हानाय हाबाफारिया दिनैयो बागानपारा ब्लकनि बानजायनायाव जों दिनै मुसलपुर जिल्ला UPPLआबो बाहागो लानानै दिनै माइ हानाय हाबाफारिखौ जोङो आखायाव लादों आरो जों बेनि जोहैजों जोङो रायजोफोरखौ फोरमायनो सानदों जे UPPLआ खालि राजखान्थिल' खालामा, बे राजखान्थि खालामनायजों लोगोसे नैबे दिनै आघोन मासनि आघोन दान हिसाबै गोबां फोथाराव दिनै माइफोरा माबानानै मोनलाबनानै दङ। दा बेखौ जायफोर बिगोमाया हानो हायाखै बेफोरखौ जोङो दिनै UPPLआ लोगो नांनानै जोङो बिथांमोननो माइखौ हानानै एसे सहाय खालामनानै होदों आरो बेनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो सानदों जे जोंनि जे हाबा हारिमु, खामानि मावनाय जे हारिमु, बेखौ जोङो लाबोफिननो थाखाय जोङो दिनै रायजोफोरनि गेजेराव मोनसे एवारनेस आरो मोनसे सोमावसारनायबो जोङो लादों। बेबायदि जोङो खामानिनि गेजेरजों रायजोफोरनो जोङो फोरमायनो नागिरदों जे UPPLआ खालि पलिटिक्स नङा, जों खामानि मावनायावबो जों आखा फाखा आरो मावनानै रायजो राजाजों जोङो जि खाथि सोमोन्दो जोङो लाखिनो नागिरदों आरो जोंहा मोनसे मिरु UPPL हिसाबै जोंहा मोनसे थांखि दंखायो, जायखौ जोङो मोनसे मिसन होनदों जे सुबुं सम्पर्क, सुबुंजों जे माने सोमोन्दो लाखिनाय, बे हाबाफारिजोंबो बेखौ लाफानानै जों दिनै माइ हानाय हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। बेसेबांसो बिगाखौ माइ हादों? दिनै खमसे खम दिनै जोङो 7 बिगासो माइ हागोन। बेवहाय अलरेडि जोङो 3 बिगासो जोङो हाखांबाय आरो मुसलपुर जिल्ला हिसाबै जोङो सिरियेलि जोङो माने माइ हानाय हाबाफारिखौ लाबोबाय थादों। फार्स्टआव जोङो लादों मुसलपुर ब्लकआव आरो मैया लाखांदों जोङो बागानपारा ब्लक। जोंहा मुसलपुर जिल्ला UPPL हिसाबै 4 ब्लक दङ, दिनै बागानपारा ब्लकखौ लाबाय 3 ब्लक आरो फैगौआव जोङो देहेरा ब्लकआव जोङो माइ हानाय हाबाफारिखौ जोङो लागोन। रायजोफोरजों नोंथांमोना बेफोरबायदि मा खामानि मावनानै रायजोफोरनि मदद खालामनायाव नोंथांमोना थांखि लादों? जोङो रायजोफोरनि जेसेबां माने समस्याफोर दङ, जोङो दिनै माइ गायनाय, माइ हानायानो जा बा दानि आलु बोथोर, बेसर फोनाय बोथोर, दा बेफोरावबो गोबां जिथु बुरजा जिथु बेसर फोयोबा, आलु गायोबा बहायबो जों UPPLआ थांनानै बिथांमोननो जोङो आबादारिफोरजों जोङो बिथांमोनखौ सहाय खालामनानै होनायाव जों दङ। सार, मोनसे ससियेल मिडियायाव अनेक मानसिया अनेक बुंगोन, जोंहा अपोजिसन पार्टि दङ, दा बिथांमोना बुंगोन ओरैनो एक्टिं होननानै, खिन्थु बिथांमोना दिनै एक्टिंजों खालामाखै। नोंथांमोननि मिडियायावनो दिनै नुबाय थादों जों एक्सुवेलि माइखौ हामारदोंना हामाराखै। दा माइ हानायाथ' सैथोमार, दा सैथोबाथ' बेखौ एक्टिं होननानै बुङा। आरो जों दिनै माइ हानायनि बिनिमयआव सोरबा दिनै जानो गैयै सोरबा मालिकआ दिनै जोङो खामलाखौ बुंनो थाङोबा बिगासेयाव मिनिमाम 3 मननिफ्राय मथा मथि 4 मनालागै सोलिगासिनो दङ। होमबा जों जुदि 7 बिगा माइ हानानै होयोबा जोङो नायदो नोङो 3 दो 7 दो बेखौ 21 मन, नङा होमबा? बे 21 मन बिगोमाया लाब जानोसै, बेखौथ' होमबा एक्टिं होननानै बुंजाया, नङा होमबा? जोंनि अपोजिसनफोरा गोबां खोथा बुंगोन, खिन्थु बे बिथांमोननि बुंनाया जेबो नङा। जास्ट जोंखौ क्रास डाउन खालामनो नागिरदों आरो जों क्रास डाउन जाया। दिनै रायजो राजाया जोंखौ बेबायदि खामानि मावनायनि थाखायनो बड'लेण्डनि 4 जिल्लानि रायजो राजाफ्रा बिराद मोनसे जोंखौ माने मा होनना बुङो, बजबनानै लादों। नोंखौ UPPL हानजायाव जायफोरा दिनै दैदेनगिरि दङ बिथांमोना खोब मोजां खामानि मावबाय थादों आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि जि गभर्नमेन्ट सालायनायाव
खोब मोजां खामानि मावदों रायजो राजानि खामानि मावदों बेखौ दिनै रायजो राजाफोरानो जोंनो दिनै सार्टिफिकेट होदों आरो नैबेखौ खामानि मावनायखौ नुनानै रायजो राजाफोरा बिटिआरनि मोनबा जिल्लानि रायजो राजाफोरा बांसिन मोजां माने गोजोननाय मोन्दों आरो बजबनानै लादों आरो फैगौ बारावबो जे जोंनि फैबाय थानाय जे 24आव जे लकसभा इलेक्सन बा 25आव बिटिसि इलेक्सन बैफोरावबो दिनै रायजो राजाफोरा बिराद मोनसे गोजोन खुसि जानानै दिनै बजबना लागोनखौ जोङो नुहुरदों आरो दिनै नैबे एक्टिभिटिसनि नैबे खामानि मावनायनि जोहैनो जोङो बिथांमोनखौ रायजो राजाखौ माने बजबना लागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ आरो लादोबो BPL দলৰ এটা আঁচনি বা প্ৰগ্ৰেম চলি আছে সেইটো হ'ল চুবুং সম্পৰ্ক অকল ধান কাটাই নহয় আমি বিভিন্ন দিশৰ যিবিলাক সমস্যা আমাৰ দলীয় কৰ্মীসকলৰ বা আমাৰ ৰাইজৰ যিবিলাক মানে সমস্যা সেইবিলাক লৈ আমি আলাপ আলোচনা কৰি থাকোঁ আৰু এতিয়া যিহেতু আঘোণৰ বতৰ এতিয়া শস্য চপোৱাৰ সময় এতিয়া আমাৰ সমাজৰ কিছু কিছু ব্যক্তিসকলে আঘোণৰ খেতিপথাৰত মানে ধান পকি আছে ইয়াক চপোৱাৰ কাৰণে কিছু অসুবিধা হৈছে আৰু আমি এই চুবুং সম্পৰ্কটো এতিয়া আঘোণৰ খেতিপথাৰত লৈ আহিছোঁ আৰু আহি আমি আজি 4-5 দিন ধৰি আমি কণ্টিনিউ এই চুবুং সম্পৰ্কৰ জৰিয়তে আমি যিটো শস্য চপোৱা ধান কটা কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰিছোঁ মছলপুৰ ডিষ্ট্ৰিক্ট কমিটি UPPLৰ সহযোগিতাত আমি ককলাবাৰী ব্লক কৰিলোঁ দিহেৰা ব্লক থাকিল তাৰপিছত মছলপুৰ ব্লক কৰিলোঁ আৰু আজি আমি বাগানপাৰা ব্লকত প্ৰায় 200-250 মানুহ একত্ৰিতভাৱে আমাৰ দলীয় কৰ্মীসকলক লৈ আমি ইয়াত প্ৰায় আমি 7 বিঘা মাটিৰ যিটো শস্য চপোৱা কাৰ্য ইয়াত সহায় কৰিবলৈ সকলোৱে অতি উৎসাহেৰে আগুৱাই আহিছে আৰু আমাৰ এইটোৱে পৰিকল্পনা যে আমি আমাৰ বিটিআৰ অঞ্চলৰ মানে যিখিনি জনসাধাৰণ এই জনসাধাৰণৰ মাজত যিটো ডিগনিটি অফ লেবাৰ অৰ্থাৎ মানে শ্ৰমৰ যিটো মৰ্যাদা যে অকল কথাৰে অকল পাৱাৰেৰে পলিটিক্স নহয় ইয়াত জনসাধাৰণক সৰ্বাংগীন দিশত আগুৱাই লৈ যাব লাগিব ইয়াৰ আমাৰ যিখিনি নিবনুৱা আছে এই নিবনুৱাসকলক আমি অকল চাকৰিমুখী বুলিয়ে নহয় খেতিৰ জৰিয়তে কেনেধৰণে স্বাৱলম্বী কৰিব পাৰি তেওঁলোকক কেনেধৰণে আমি সহায় কৰিব পাৰোঁ তাৰ কাৰণে এই চুবুং সম্পৰ্কৰ জৰিয়তে আমাৰ কিছুমান তেওঁলোকৰ লগত আলোচনা হয় আৰু তেওঁলোকক আমি যথেষ্ট উৎসাহ উদ্দীপনা প্ৰদান কৰিছোঁ আৰু আমাৰ সহযোগতে এতিয়া আমাৰ UPPLৰ দলৰ কৰ্মীসকলে মানে আকৰ্ষণীয়ভাৱে এতিয়া শস্য চপোৱাৰ পিছত প্ৰায় 100-150 বিঘা মাটিত মানে আমাৰ যিটো মাষ্টাৰ চিট যিটো আছে আমাৰ বেহৰ যিটো বুলি কয় সৰিয়হৰ খেতি কৰাৰ কাৰণে আগুৱাই আহিছে আৰু আমি তেওঁলোকক কৈছোঁ সহায় কৰিছোঁ যে আমি যদি কিবা সহায় লাগে আমি সহায় কৰিম তো আমাৰ বিটিআৰ অঞ্চলত খেতিতে হওক শিক্ষাৰ দিশতে হওক বা আমাৰ যিখিনি অৰ্থনৈতিক দিশতে হওক সৰ্বাংগীন দিশত আমি UPPL দল সদায় ৰাইজৰ লগত আমি ৰাইজক সহায় কৰাৰ কাৰণে দৃঢ় সংকল্পবদ্ধ